हेलो लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो बराय हरबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं होनना आंबो मोजाङैनो दं लोगोफोर आं दा थांनो ओंखारदों आरजे नार्सिं हमाव जोंनि जितु थेलामारानि आरजे नार्सिं हम सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजपुरनि खाथिनि आरजे नार्सिं हम सोरबा सोंहरदोंमोन जायगाया बहा होनना जायगाया जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तेजपुरनि खाथियाव थेलामारा बे थेलामारानि सेन्टारावनो आरजे नार्सिं हम गोदानै खुलिदों लोगोफोर आं दा थांनो ओंखारदों नोंथांमोनखौ देखायलांगोन आं थेलामारानि बे आरजे नार्सिं हमाव सारा बेरामफोरखौ नायगासिनो थायो लोगोफोर नोंथांमोनाबो देखायफैनो हासिगोन सारखौ लोगो मोननो हागोन दा फैबाथाय लोगो मोनगोन नोंथांमोनाबो फैबा बेथिंजों फैबा तेजपुरथिंजाय फैबा सोनाबथिंजों जायो आरो बेथिं दिकियाजुलि साइडनिफ्राय फैबा माने सानजा जायो जों दा नै हाबफैबाय बैनो जाहैबाय जोंहा आरजे नार्सिं हम हस्पिटाला लोगोफोर नै बेराम देखायनो फैदों जों दिनै फार्स्ट टाइम नायदो नै आरजे नार्सिं हम जाबाय थादों माथो खामानिबो जागासिनो दङ नाय बेरामफोरबो नायगासिनो दङ नैबे जाहैबाय मेडिसिन लाखिग्रा जायगा आरो बेथिं रिसेपसन नाम एन्ट्रि खालामनो हायो बेथिंजाय नै ओइ यार मेडिसिन बिलाक इफाले राखा হয় न भाइटि बेथिंजाय जाहैबाय जोंहा मुलि लाखिग्राया नै बे साइडआव आरो बेथिं नाम एन्ट्रि खालामनाया नै बेथिंजों नैया नाम लिरहोदों बेथिंजों जों दा गोजौथिं एसे हाबबोदों नैया फार्स्ट फ्लोर सेकेन्ड फ्लोर नै बिथिं जानाया जाजोब्बाय एडमिट लाखिनाया जाथ'वाखै नै बिथिंजाय गोलैगोन नै बिथिंजायबो नाय नाय जों दिनै फार्स्ट टाइम आरजे नार्सिं हम हस्पिटालाव देखायनानै फैबाय थारमाने आंनि बिनानावा जेरबा साबाय थानाय बेराम जादों जेरबा सानाय माने एसे गिनायबो मोनोनो लोगोसे अखा गोसा अखा हांबोबा माने अखा लाबा माने जेरबाया एसे सायोनो बे बेरामखौनो जोङो देखायनो थांदोंमोन ओमफ्राय सारा नायबाय सारा दासान्दि बेरामफोरखौ नायगासिनो दङ बे जोंनि बे थेलामारानि बे नार्सिं हमावनो सोरबा देखायनोबा फैनो हागोन देखायजाफैनो हासिगोन दा खाथियावनो जों दिनै फार्स्ट टाइम देखायनानै फैबाय लोगोफोर ओमफ्राय देखायनानै फैबाय जोंहा बिनानावनि बे बेरामखौ दुरबलनि थाखाय कमजोरनि थाखाय जादों होननानै खोन्थादों सारा मेडिसिन लिरनानै होदों बे मेडिसिनखौ जाग्रोनो होदों आरो बे मेडिसिनखौ जानानै मोजां मोनाब्ला मास मोनसेनि उनाव ब्लाड टेस्टबो खालामनो खोन्थाखा हरदों सारा लिरखानानै हरदों दा दिनै बिनानावा जोंहा मेडिसिनफोरखौ लानानै फैनानै जाना नायसिगोन मानोना जेरबा साबाय थानाय आरो हां गोलाव लाबानो जेरबा सानाय लोगोसे गिनाय मोनोनो बहाबा थांनो ओंखारबा गिनाय एसे खर'आबो बोरैबा जायोनो सानाय फिदिंनाय मोनोनो बेफोर गासै बेरामफोरखौ सारनि सिगाङाव मोजाङै खोन्थाबाय साराबो मोजाङै नायनानै खोन्थाहरबाय जेबोथ' मोनथ'वाखै मेडिसिनखौ जाना नायना उनाव ब्लाड टेस्ट खालामनांगौ होननानै खोन्थाहरबाय सारा जों मोजाङैनो देखायना फैबाय लोगोफोर सोरबाफोरबा बे बेराम देखायनोबा जोंहा दानिया थेलामारायावनो खाथियावनो देखायफैनो हासिगोन साराखौ लोगो मोनखायो सारा थाबाय थायो जों सारखौ सोंनाबो फैबाय माब्लानिफ्राय एडमिट लाखिनाय जागोन जोंहा गोदानै खुलिजानाय बे हस्पिटालाव होननानै सारा मोजाङैनो खोन्थाजोब्बाय मानोना दा हस्पिटाला बानायनाया जाजोब्बाय किन्तु बेवहा मेसिनफोरखौ लाबोथ'वाखै आरो लोगोसे बेड जिथुनाखि एडमिट जाना थानो थाखाय बेडफोरखौ दा लाबोथ'नाय जायाखै ना बेखायनो सारा 15 बा 20निफ्राय एडमिट लाखिनाय जासिगोन होननानै खोन्थाहरबाय दा बे जुननि 15-20 फोरनिफ्रायनो एडमिटफोरखौबो लाखिनाय जासिगोन होननानै खोन्थाहरदों सारा सोरबा देखायनोबा देखायफैनो हासिगोन आरो
एडमिट जानोबो हासिगोन 20 जुननिफ्रायनो लाखिनाय जासिगोन होननानै सारा खोन्थाहरदों। जों देखायना फैबाय, नायनोसै जोंहा बिनानावनि बेरामा मारै मोनो, मेडिसिनखौ जाखांनानै माबायदि जायो। मोजां जाबाथ' मोजां जाखासिगोन, आरो बायसान्स मोजां जायाबा ब्लाड टेस्ट खालामनांगौ होनना खोन्थादों। मोजां जायाबा ब्लाड टेस्ट खालामनानै नायनोसै रिपर्टआ मा फैयो मा ओंखारो आं नोंथांमोनखौ देखायलांगोन। रिपर्टआ मा फैयो आं नोंथांमोनखौ खोन्थागोन। जोङो देखायनानै फैबाय दिनै।